थौलाफोरखौ लानो गोनां जादों। खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जोङो BTR कोऑर्डिनेशन कमिटी ट्राइबल संघनिफ्राय जोंनि BTR कोऑर्डिनेशन ट्राइबल संघजों मदद होगिरि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै जों मोनसे प्रेस मिट खालामदों। प्रेस मिट खालामनायनि जोंनि गोनांथि जोबोद जानानै फैदों आरो बे प्रेस मिट खालामनायनि थांखियानो जाहैबाय बावैसो आगोल BTR सरकारा नेपालीफोरखौ माने गरखा हिसाबै प्रोटेक्टेड खालामनायनि BTR प्रोटेक्टेड खालामनायनि जेनोखि नटिफिकेशन जारि खालामदों बिनि सायाव एबा बिनि हेंथायै दिनैनि प्रेस मिटआ जों खालामनाय जादों। दा दिनैनि प्रेस मिटआव जोंनि गेजेराव दङ जों BTR कोऑर्डिनेशन कमिटी ट्राइबल संघनि 10टा जोंहा 10टा जिल्ला आफाद दं। बे जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। लोगोसे जोंनि गेजेराव दङ दिनैनि प्रेस मिटआव दुलाराय बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोन दङ। दा दिनैनि प्रेस मिटनि गुबै थांखिया बेनो जाहैबाय जे थांनाय जानुवारि बे बोहैथि बोसोरनिनो जानुवारिनि 3 तारिखआव 3 तारिखआव बिथांमोना जे एग्जीक्यूटिव काउंसिल BTR जेनोखि बड'लेण्ड टेरिटरियेल काउंसिल बिथांमोननि एग्जीक्यूटिव काउंसिला बिथांमोना रायलायदों। मिटिंआव रायलायनाय बिथांमोना डिसिसन लादों, सिद्धांत लादों आरो बिथांमोना अखानायै 4 तारिखआव बिथांमोना नटिफिकेशन जारि खालामदों। दा नटिफिकेशना बेनो जे BTRनि जायनाखि नेपाली बिथांमोनखौ गरखा हिसाबै बिथांमोना प्रोटेक्टेड खालामनाय आरो बिथांमोना लैंड राइट होना हा हु BTRनि जेनोखि हा हु एबा ट्राइबल बेलेन्ड ब्लकनि जेनोखि हा हु बे हा हुनि मोनथाय होनायनि जेनोखि अधिकारखौ बिथांमोना होनो थाखाय नटिफाइड खालामदों, नटिफिकेशन जारि खालामदों। बियो जों BTRनि एबा बड'लेण्डनि बर' एबा ट्राइबल माहारिफोरनि थाखाय साफ्रोमबो जों थागिबि सुबुंनि थाखाय बियो जोबोद खथिकारक, बियो साननो गोनां, बियो गिनो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरो बिनि थाखायनो जों बिनि थाखाय BTR सरकारनि सायाव जों दुखु मोननाय फोरमायदों। दिनै जों बहुद साननो गोनां जादों जे बिथांमोनखौ गरखा हिसाबै बिथांमोननो सार्टिफिकेट होनायनि बाथ्रा बिथांमोना नटिफिकेशनाव बेबायदि बिथांमोना लिरदों आरो बे गरखानि सार्टिफिकेटखौ बेस खालामनानै बिथांमोननो लैंड राइट होनायनि हा हुनि अधिकार होनायनि जोंनि ट्राइबल बेलेन्ड ब्लकनि हाफोरखौ बिथांमोननो माने अधिकार होनायनि जे बाथ्रा बे बाथ्राया एसेबो मोजां जायाखै। जाय बाथ्राफ्रा जोंनि बर' एबा ट्राइबेलनि थाखाय 6 शिड्यूल एरियानि जोंनि थागिबि मानसिफोरनि थाखाय जोबोद खहा गोनां। बेनि थाखायनो जोङो BTR सरकारखौ जोङो बे नटिफिकेशननि सायाव बिथांमोननि बे सिद्धांतखौ रिभिउ खालामफिननो जों बिथांमोनखौ जों खावलायदों। BTR कोऑर्डिनेशन ट्राइबल संघनिफ्राय जों बिथांमोनखौ दाबि दैखांदों। नेपाली बिथांमोनखौ प्रोटेक्टेड खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो आगोलनो बिथाङा आसामाव थानाय नेपालीफोरखौ लोगोसे BTRनि नेपालीफोरखौबो प्रोटेक्टेड क्लास हिसाबै बिथाङा नटिफाइड खालामदों। नाथाय बेखौ जोङो BTR गभर्नमेन्टनाव BTR सरकारनाव गोबां खेब जों 2022आवबो जों मेम'रेन्डाम होदों। गोबां दफाजों लोगोसे BTRआव थानाय नेपालीफोरखौ जे प्रोटेक्टेड क्लास खालामदों बेखौ उइथड्र खालामफिननांगौ 22आवबो जों होदों आरो 2023आवबो जों BTR सरकारजों रायलायदों आरो जों मेम'रेन्डाम होदों। आरो नै बे दाख्लैसो थांनाय 2024नि जुलाइ मासनि 17 तारिखआव जोंनि BTR कोऑर्डिनेशन कमिटी ट्राइबल संघआ गासैबो जोंनि BTRआव थानाय ट्राइबल अर्गेनाइजेशनफोरखौ जोंनि ट्राइबल माहारियारि आफादफोरखौ लानानै जेरै साहित्य सभा एबसु आरो बेबायदिनो राभा साहित्य सभा राभा हाजं गासिखौबो गार' स्टुडेन्ट गार' साहित्य सभा लाजोबनानै जेराव बर' समाजबो दङमोन गासैबो जों ज' जानानै काजलगावनि मिउनिसिपालिटिनि जेनाखि मोनसे कमिउनिटि हल दंमोन
बेवहाय कोअर्डिनेशन कमिटि BTR ट्राइबेल संघनि दैदेननायाव लिंथुमनायाव ज' जादोंमोन गासिबो जोंनि ट्राइबेल माहारियारि आफादा जोंखौ मदद होदोंमोन BTRआव थानाय हा हुनि जेनाखि जेंना ट्राइबेल ब्लकनि जेनाखि एनक्रोचमेन्ट नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जेनाखि आग्रासन खालामनानै गाग्लोबनानै दङ जोंनि सायाव बेफोरनि मुक्तिनि थाखाय बिनिफ्राय बोरै जों उदां मोनगोन बिनि थाखाय जों रायज्लायदोंमोन गासिबो माहारियारि आफादा जोंखौ ट्राइबेल संघखौ मदद होदोंमोन आरो बिनिफ्राय बे हा हुनि जेंनानिफ्राय जोंनि थागिबि मानसिफ्रा उदां मोननांगौ होननानै बयबो एकमत जादोंमोन आरो बे आलोचनानि मथेनो जों नै बावैसो आगोल गासिबो माहारियारि आफादनि सहि होजोबनानै सिल सहि होजोबनानै BTR सरकारनि मानगोनां जेनाखि CEM मानगेदेर प्रमद बर' बिथां आरो जेनाखि फरेस्ट एन्ड रेभिनिउ EM मानगेदेर रनजित बसुमतारी बिथांनाव जों मेम'रेन्डाम होदोंमोन आरो बेवहाय दंमोन जे नेपालिफोरखौ जे BTRआव जे प्रोटेक्टेड क्लास हिसाबै नटिफाइड खालामदों बेखौ आसाम सरकारनाव बिथांमोनहा मोनसे प्रेसार होनांगौ आरो आसाम सरकारखौ बे नटिफिकेसनखौ उइथड्र खालामहोनांगौ होननानै जों मेम'रेन्डामाव होदोंमोन आरो जों बार बुंदोंमोन नाथाय बेखौ खालायालासेनो BTR सरकारा गावसोरसो बेखौ मोनसे आयेन पास खालामनानै नटिफिकेसन खालामनानै नेपालिफोरखौ BTRआव प्रोटेक्टेड खालामनाया जोबोद साननो गोनां बे दुखुनांथाव जादों ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय बर' मानसिफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद इयुनाव खहा गोनां जागोन गासिबो नेपालियाथ' माबोरै गोरखा जागोन बेबोथ' जानो हाया गोरखाया गोरखा माखासे प्रोटेक्टेड क्लास गोरखा माखासे दंखायो किन्तु दिनै जाय बिथांमोनहा मालाबाबो बे गोग्लैसोनाय गोरखा नङा जायफोरनाखि शर्मा जायफोरनाखि माने मा होनो छेत्री बा उपाध्याय बिथांमोनहाबो बोरैहाय गोरखा जानो हाखो गतिके बेखौ मोजाङै सानै हयै BTR सरकारखौ जों दाबि दैखाङो BTR कोअर्डिनेशन ट्राइबेल संघनिफ्राय बर' समाजनिफ्राय जोंखौ मदद दं गोबां जोंनि ट्राइबेल अर्गानाइजेसननिफ्राय जोंनि बे थांखियाव मदद दङ जे बेखौ BTR सरकार रिभिउ खालामनांगौ आरो बेखौ उइथड्र खालामनांगौ बे नटिफिकेसनखौ बिथांमोना केन्सेल खालामफिननांगौ बेखौ जों दिनै दाबि दैखाङो दा एसेखिनिखौ बुंनाय जाबाय बेखौ जों मिजिं थिदों BTR सरकारा जिहेतु मोनसे जातीय संगठन सालायनानै नेतृत्व खालामबोनानै फैनाय BTRनि जेनाखि दानि गभर्नमेन्ट बिथांमोना बेखौ मोजां सिन्था खालामनानै बेखौ रिभिउ खालामफिनगोन बे नटिफिकेसनखौ बिथांमोना केन्सेल खालामगोन जों मिजिं थिदों जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' समाजनि मानगेदेर आफादगिरि बेनुधर बसुमतारी बिथांखौ आं फंनैसो बुंनो थाखाय दा खावलायनाय जाबाय गमामायैनो जुदि बिसोरनो प्रोटेक्टेड माबाखौ गोमारोब्ला जोंनि BTRआव थाखानाय जिथुनाखि प्रोटेक्टेड ट्राइबेलफोर बिसोरनि थाखाय माबायदि खहा जागोन होननानै सानो हानि बेलायाव बा बायदि माबायदि रोखोमनि खहा जागोन ना खहायाथ' जोंहा गोबाङैनो खहा जागोन दिनै बिथांमोनहा बे लेन्ड राइटखौ मोननाय लोगो लोगो जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि थागिबि प्रकृत ट्राइबेल मानसिफोरनि गोबां खहा जागोन बिथांमोना जोंनि हा हुखौ बायनोनि अधिकार थागोन ट्राइबेल मानसिफोरा ओरैनो गोग्लैसोनाय ट्राइबेल मानसिफोरा सांग्रां नङा बिथांमोनहा जोंनि हा हुखौ बायनो हागोन सोलाय सोल' खालामनायनि सुबिदाखौ मोनहैगोन आरो ट्राइबेल मानसिया बेवहाय गोबां खहा जाखागोन आरो बाखि खोथाखौ जोंनि ट्राइबेल कोअर्डिनेशन कमिटिनि जोंनि नेहाथारिजों बिथाङा बुंगोन दा आं बर' समाजनि आफादगिरि मानगेदेर बिथांखौ आं फंनैसो बुंनो खावलायबाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नोंथांमोननो बयनोबो बिथां निरन्जन ब्रह्मआथ' बुंथिखाबायनो मा थांखिनि थाखाय दिनै जों बाहाय प्रेस कनफारेन्स खालामदों आङो बेखौनो बुंदेरफानो लुगैयो दुलाराय बर' समाज आफादनि जानानै आं आफादगिरि बेनुधर बसुमतारी सिगाङावबो बिथांनो जोङो मदद होखाबाय आरो खोथा होखाबाय जे ट्राइबेल संघनि जानाखि समस्याफोर बेफोरो गासैबो जों बर'फोरनिबो समस्या मानोना बर' समाजा बा बर' फोलेरा बे ट्राइबेल संघनि गुवार आफादनि सिङावनो थाखानाय जोंनि बे समस्याफ्रा आरो जुदा जानो हाया ट्राइबेल संघनि समस्यानो जोंनिबो समस्या बरन्स बिनि गेजेराव आरो गुबुन ट्राइबेलफोरसो दंबावो दा बिनिखायनो आं बेखौनो रिपिट खालामफिननो आरो बुंदेरफाबावनो सानदों जे दुलाराय बर' समाजनिफ्राय जों जेब्लाबो मदद होगोन आरो बे इस्युआ जाय बाथ्राखौ बिथाङा बुंथिबाय जे थांनाय
4 जानुवारियाव नटिफिकेशन होनाय जोंनि बिटिसि सरकार तरफनिफ्राय बियो जोंनि थाखाय जोबोद डेट्रिमेन्टेल माने क्षति खालामगोन बियो बर'फोरनि थाखाय मानोना बर'फोर आरो लोगोसे दस्रा ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्टखौ आघात ओरैबायदि होनाय खारना जे जों जायखौ लानानै दासिमबो बिराद गिदिर मोनसे आसामनि समस्याखौ समाधान खालामनो हायाखै आसुआबो हायाखै गभर्नमेन्टनि उनाव गभर्नमेन्ट फैनानैबो बिसोरो दाबो बाहेरानिफ्राय फैनाय बहिरागतखौ होखारनो हायाखै दा बे बाहेरानिफ्राय फैनायफ्रा जेरैहाय माने जेबो गैयाबालानो नै मैयासो फैनायफ्रानो आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिसिना जेरै बिसोर दिहुनफैनो हादों दा जोंनि गेजेरावहाय जेराव एक्सक्लुसिभ 6 शिड्यूलनि सिङावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दङ एक्सक्लुसिभ प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बे जायगाफ्रावबो बिसोरो जुदि थानानै दाथ' बाय बिथाङा दहाय होननाय बादि गरखाफोर जायफ्रा जुगे जुगे बाहाय थानायफोर दङ फरेस्ट डुवेलारफोर जेरै बिथांमोननो जुदि हा एलटमेन्ट होनांगौबा बे आइडेन्टिफिकेशनखौ जोंनि गेजेराव बा जोंनिफ्रायबा बिथांमोना आधार बियो माबा बियो बे बियो भटार आइडि बियो किन्तु सामान्य जे बे मोनसे गरखा सार्टिफिकेट जोंनो जुदि हा एलटमेन्ट मोनोब्ला बाहाय जे बेसेबां गिदिर घापला जानो हागौ बा बे 2 नम्बरै जे ओंखारनो हागौ बे बाथ्राखौ जों बयबो साननो हायो आरो जुदि बेबायदि जायोब्ला जोङो बा सरकारा जे उद्देश्ययै हयथ' बिसोरनि साननाया जुदि मोजांब्ला किन्तु बे मोजांखौ बिथांमोनहा गाज्रि धरननि बेखौ मिसएप्रोप्रिएट बा मिसइउजबो खालामनो हानायनि जथेस्थ' स्कप दङ जों बिनिखायनो आं बिथां निरन्जन ब्रह्म बुंनाय बादिनो बुंफानो लुगैयो जे सरकारा जाहाथे बे डिसिसनखौ रिभिउ खालामो आरो रिभिउ खालामनानै क्लियारलि बुङो बे दोंथामल' लाइन होनानै मोनसे नटिफिकेशन होनानै जे गरखा जाति सार्टिफिकेटआनो हा एलटमेन्टनि मोनसे डकुमेन्ट बेसिस जागोन होननानैल' बुंनाया बे एनाफ नङा एफा गिदिर माने भबिष्यत लानानै बेबायदि फिसा मोनसे सोदोबजोंनो एफा गिदिर डिसिसन लानो नागिरनाया जोंनि गाहामनि थाखाय नङा बियो जों बिनिखायनो बिटिसि गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामो जोंनि तरफनिफ्रायबो जे जुदि नोंथांमोना सद इच्छा दङब्ला बेखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो बे जिनिसखौ रायजोफोरनो मिथिहोनाया मोजां नङाब्लाथ' जोङो बेखौनो बुंगोन ब्लान्टलि जे बे डिसिसना रं माने गोरोन्थि बियो बेखौ नोंथांमोना आयदायाव उइथड्र खालाम नङाबा बेखौ मडिफाइ खालामनानै क्लियार खालाम जाहाथे जेनुइनलि जायफ्रा बाहाय जुगे जुगे जेनुइन गरखाफ्रासो बाहाय माने थानो मोननाय सुबिदा जायो बेबायदि खालामनानै होयोब्ला डेफिनेटलि जोंबो जोंनि खौसेयै थानानै सान्ति मोननाय बा गोजोननाय जयैनो माने उन्नति जानायखौ जों जेब्लाबो हांख्रायो दावराव दावसि गैयाजासे खालि बेखौ दस्रा एलिमेन्टफ्रा जाहाथे मिसइउज खालामनो हाया बे जिनिसखौ जुदि पाक्का खालामनो हायोबा डेफिनेटलि आं सानो जे ट्राइबेल संघ बा दुलाराय बर' समाज बा गुबुन जायखिजाया ट्राइबेल आफादफ्रा बेहाय माने आपत्ति थानाय नङा बे बाथ्राखौ जोङो सिगांफ्राव अन्य धरनि बा गुबुन रोखोमैबो जोङो फोरमायखाबाय आरो आं बुंदेरबावनो लुगैयो जे जिहेतु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जे बे इलिगेलि अकुपाय खालामनानै थानायखौ होखारनो थाखाय जोंहा आयेन दंखायो सरकाराबो जोंनिनो इलेक्टेड गभर्नमेन्ट गावनिनो आन्दलन खालामनानै फैनाय सरकार बेफोरनो इसुमोन बै समावहाय हाइकर्टनिबो गुवाहाटी हाइकर्टनिबो इन्सट्राक्सन दंखायो इन्सट्राक्सन नङा अर्डार दंखायो जे इलिगेल जुदि बाहाय अकुपेन्ट दङब्ला माबायावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेखौ इमिडियेटलि माने होखारनांगौ खालि खालामनांगौ होननानै दा जोंना दुखु गोनां बाथ्रा बेनो जे आयेनाबो जोंनि फेभाराव दङ सरकाराबो जोंनि फेभाराव दं आसाम गभर्नमेन्टआबो बिनि फेभाराव दं जेरै रिसेन्टलि जे माबा थिङै मरिगाव थिङै जे सनापुर थिङै जे होखारदोंमोन दे थिग बेबादिनो जोंनि बिटिआर एरियायावबो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय बे इलिगेल अकुपेन्टफोरखौबो बे हाइकर्टनि अर्डार आरो बे आयेन गासिबोनि मददाव जों जुदि होखारनो हायाबा आं सानो जे जोङो भबिष्यतआव हागोन बेनिखायनो बे माने हाइ टाइम जोंनि थाखाय जोबोद मोजां सुबिदा बियो गासिबो बारा जोंनि फेभारावनो दङ ओंखायनो सरकारा जुदि खामानि मावोब्ला डेफिनेटलि जोङो जोंनि बे बिटिआरखौ बिटिआर एरियानि इलिगेलि अकुपाय खालामनानै थानाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि मानसिफोरखौ जोङो होखारनानै सोरां खालामनो हायोबा जों बाहाय आरो साबसिन माने दावगाबावनो हाबावगोन सरकारा गोरोन्थि मावनाय बायदि मावबाय जुदि बिनि सायावहाय जुदि बिटिआरनि गभर्नमेन्टआ रिभिउ खालामफिननायनि जेबो इनिसिएटिभ लायाबा नोंथांमोननिफ्राय मा थांखि लानाय
बेखौथ' दा इमिडियेटलि जोङो बेखौ जोङो बुंनाया थिग नङा खारन बे पर्यायक्रमे आरोखि दाथ' बे जोङो ओरैनो मिथिहोबायल' आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो अलरेडि मेम'रेन्डाम होबाय होननानै जों मिथिगौ जोंनिफ्रायबो लिखित भाबै जों मेम'रेन्डाम होगोन आरो बेयाव जुदि मानियाब्लाथ' हयथ' मा रोखोमनि जे बिथांमोननि एटेनसन लाबोनायनि राहा खालामनाय जायो जों आफादफोरनि गेजेराव बेखौ रायज्लायनानैसो थिग खालामगोन BTC सरकारा बे नटिफिकेसन बानायनो होननानै नोंथांमोना सानो बुंनो थाङोब्ला हयथ' पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानो हागौ आरो नङाब्ला जुदि आंथ' सानो जे जेरावबो पलिटिक्स लागायोब्ला माने जोङो समाजनि बा देशनि बा अर्थनीति जेरैखि जाया आरोखि जोङो उन्नतिखौ माने खालामनो हाया लभसिडाइट जायो बेबादिया आरो बिथांमोननि साननायाव जुदिअ माने सद इच्छा दङब्लाबो जे जोङो जेनुइन मानसिफोरनो होगोन बा होनानै बिसोरनोबो सेटलमेन्ट होनायनि मोनसे बेबस्था लागोन बेबायदि होननानै जुदि खालामदोंब्ला थ' बिथांमोना क्लियारलि बा बिनि सायाव क्लियारिटिखौ होनांगोन होमब्लासो जोङो सन्तुष्ट जानो हागोन दा बिथांमोना सिङाव मा उद्देश्य दं बेखौ आं दहाय होननाया हयथ' ओरैनो स्टेटमेन्ट जानो हागौ नाथाय जों मिजिंथियो जे जोंनि एरियानि आरो ट्राइबेलफोरनि बर'फोरनि बयनिबो जयै जुदि उन्नतिखौ लुगैयोबा जाहाथे बयजोंबो गोरोबलायनानै खामानिखौ मावो नोंथांमोना सोंदों जे गरखा हिसाबै बिदि प्रटेक्टेड खालामनायनि आन्दोआव माबा जाहोन दं नामा होननानै दा जाहोनखौ जों बेखौनो सानो सरकारा राजनैतिक इसु हिसाबै बेखौ लादों एसे आगोलाव बर' समाजनि आफादगिरि बुंनाय बायदि राजनैतिक मुलाम्फानि थाखायनो जोंनि सरकारफ्रा आरो पलिटिकेल पार्टिफ्रा बेबायदि खामानिखौ मावो जाय खामानिखौ मावनायनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल एबा थागिबिफोरनि गिदिर खहा जानो हागौ बे बाथ्राखौ बिथांमोना साननायनि सम मोना राजनैतिक स्वार्थनि थाखाय दा बेवहाय जों ट्राइबेल संघआ गिबियावनो प्रथमनिफ्रायनो बुंबाय थादों जे बर'नि जोंनि ट्राइबेलनि राजनैतिक हान्जाफ्रा ज' जानांगौ दिनै ज' जानो रोङैनि थाखायनो दिनै गावनि ट्राइबेलनि भटआनो फोरसा फोरसि जानायनि थाखाय सोर बांसिन भट मोनगोन हारसानि भट ट्राइबेल नङै नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोरनि भटारफोरनि भटखौ सोर बांसिन मोनगोन बिनि बाथि नांनायाव बिथांमोना बेफोरबायदि ट्राइबेलनि खहा जानाय थागिबि मानसिफोरनि खहा जानाय इस्युफोरखौ बिथांमोना लानो नागिरो बेनिखायनो जों होनदों जे ट्राइबेल एबा थागिबिनि राजनैतिक हान्जाफ्रा ज' जायोब्लानो जों रावनिबो आथिं सिङाव थानाङा आरो जोंनि राजनैतिक पार्टिफ्रा बेबायदि राजनैतिक इसु मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय ट्राइबेलनि खहा जानो हानाय थागिबि मानसिफोरनि खहा जानो हानाय बेफोर इस्युखौ खालामनो गोनांबो जाहैया बेनिखायनो बे सोंनायनि फिननायाव जोंनि ट्राइबेलनि मा इउपिपिएल मा बिपिएफ बिथांमोनहा ज' जानानै जुदि राजनीति गेलेयोब्ला बेबायदि जोंनि ट्राइबेलनि थागिबि मानसिनि खहा जानो हानाय इस्युफोरखौ बिथांमोना लाबोना नटिफिकेसन होनो गोनांबो जाहैया मानोना जों जुदि ज' जायोबा ज' जायैनि थाखायनो दिनै बेफोर खामानिखौ सरकारा मावनो गोनां जाहैदों राजनीतिक स्वार्थखौ पुरन खालामनो थाखाय बेनिखायनो जों खावलायो दिनैनि बे प्रेस मिटआव जे बे आयदाजों लोगोसे जोंनि ट्राइबेलनि एबा बड'लेण्डआव थानाय राजनीतिक जेनाखि थागिबि मानसिफोरनि जे सृष्टि खालामनाय जेनाखि राजनीतिक पार्टि बिथांमोनखौ जों ज' जानानै राजनीति गेलेनानै जोंनि गेजेरावनो जोंनि थागिबि एबा ट्राइबेल एबा बर'नि गेजेरावनो खुंथाय गोहोखौ गोख्रोङै बड'लेण्डखौ सालायनो हानायनि थाखाय खौसे जानो थाखायबो जों दिनैनि प्रेस मिटआव जों खावलायो दा बाथ्राखौ जोंनि नेहाथारिया बुंसिगोन जों नुनो मोनदों दि गोबाव सम पेन्डिं जानानै थाबाय गुवाहाटि हाइकर्ट एबा ट्राइबेलनि ब्लकआव जिथु हाबसोना थाफैनाय बिसोरखौ होखारनांगौनि थाखाय मोनसे जिखिनि अर्डार फैदोंमोन बेयो दिनैसिमबो जायाखै आरो बिटिसि इलेक्सनावबो बारा गोबाव गैला जादों दा बे खामानिया माब्ला जागोन मानि थाखाय दोनथ'दों बेखौ नोंथांमोना बुंनो हागोन बिटिसिआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जेनाखि नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जाय मानसिफ्रा नटिफाइड नङा प्रटेक्टेड नङा बिथांमोनहा माब्लाबानिफ्रायनो जोंनि बे बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव साग्लोबनानै दंखायो बिथांमोना गाग्लोबनानै दं बुंनो थाङोबा ओरैबायदि दं माने 3 लाख 4 लाख बिघानि खाथियाव बेबायदि नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा जोंनि हायाव गाग्लोबनानै दं बेखौ उच्छेद खालायनानै थागिबि मानसिफोरनि हाखौ उदां खालामनांगौ होननानै जों गोबां समनिफ्राय जों दावा दाबि खालामबोदों
सरकारा नाथाय जोंनि दावदाखौ खोनासंबोआखै लोगोसे प्रदुत कुमार बरा होननाय सासे व्यक्तिया गुवाहाटी हाइकर्टआव बिथाङा PIL होदों जाय PIL नाम्बारा 78/2012 बे अर्डार मथेबो हाइकर्टनि बे अर्डार मथेबो BTC सरकारा एबा BTR सरकारा उच्चेद खालामनो हायो गिनांगौ जेबो गैया जेराव आयेननि बाहाय मोनसे अस्त्र दंखायो जेराव हाइकर्टआ बाहाय अर्डार खालामखाबाय बे अर्डारखौ बेस खालामनानै BTR सरकारा दिनैनि तारिखसिमहालागै मानि थाखाय उच्चेद खालायाखै बेयो जों थागिबि मानसिफोरनि थाखाय बर' मानसिफोरनि थाखाय ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय दुखुनि बाथ्रा जानानै आरो गिनो गोनां बाथ्रा जानानै फैदों जों मिथिदों 2024 BTR सरकाराबो हाइकर्टनि बे अर्डार मथे बिथांमोनहाबो उच्चेद खालामनो जासिगोन होननानै बिथांमोनहाबो नटिफिकेसन होदोंमोन नटिफिकेसन होनानैनो बिथांमोना थाबाय नाथाय उच्चेदआ मानि थाखाय जायाखै बे जोंनि थाखाय मोनसे साननो हायै बाथ्रा जानानै फैबाय थांनाय जानुवारि माबायाव जुलाइ मासावबो जों उच्चेदखौ थाबैनो खालामनांगौ हाइकर्टनि जेनाखि निर्देशना बे निर्देशनाखौ भित्ति खालामनानैनो BTR सरकारा उच्चेदखौ थाबैनो खालामनो नङाब्ला जोंनि थागिबि एबा ट्राइबेल बर' मानसिफ्रा जोबोद खैफोद सिमानि खाथियाव सौहैबाय जों बेखौ BTR सरकारखौ आरो EM रन्जित बसुमतारीखौ मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ जों अबगत खालामबावदोंमोन बिथांमोनहा बिनि सायाव मोजां राहा लासिगोन होननानै जोंनो खोथाबो होदोंमोन नाथाय कार्य खेत्रआव दिनैसिम जों बिनि मोगथां महरखौ नुनो मोननाय जायाखै बे दुखुनि बाथ्रा